बेखर फोनो थांनायदो बे हासार सिगाङाव होदो। 30नि माबा 10-15 फैयोमोन, एबार एसे लेट जाबाय आरो। थेवबो हाया थिग थायोबा जायो आरो। गोग्लैनाङाथ' जेबो। गुबुनफोरनिया नै बारनानै बिबार गारलायलांबाय, जोंहानिया नै दासो खालामदों। मानो बेफोरबायदि सिन होदों? सिना ओरैबायदि, थारमाने बेसरफोरा फोनायाव, थारमाने हासार बेसर फोनायाव थारमाने थालाङा, बिनि थाखायनो बे सिनखौ होना लानाय जायो। सिरियाल सिरियाल माबादोंमोन, दा नै हासार फोनायाव जि बरिया थाब थाब जायो, थाब थाब जायो। खामानिया एकदम मेगन बिसिबनानै हासारखौ सारनो हानाय रखम बानायना लाग्रोयो आरो। बेनिफ्राय बे बेगरखौ फोनायनि उनाव हानिबो बाथ्रा थायो। जेनेबा हाया एसे रानस्रावस्रावबा एसे सिङाव दाबायनांगो आरो एसे जेका धरन जिब थानाय हायाव एसे खम दाबायनांगो। बेबो मोनसे जोंनिया फोनायनि मोनसे माने आयदा। मा मा लागायदों इयाव? बेयाव माने सुपार दङ, ओमफ्राय पटास दङ, ओमफ्राय इउरिया दङ। बेयावबो हासार गलायनायनि खेथ्रआवबो सोरबाफोर गासैखौबो जुदि लगायजोबना लायोब्ला होमबानिया जोंनिया फोनायाव एसे लेट जायोबा गथा गथा जानानै एसे फोनायाव डिस्टार्ब जायो। दा जोङो माने इउरियादो पटासदो लगायग्रोनानै ओमफ्राय सुपारखौ एसे एसे नांगोसेबां नांगोसेबां थारमाने जोङो माने लगायना लादो। बे लगायना लानो जा बेहाय माने गोबां सुबिदा जादों आरो माने गथा गथा जायाखै, माने रोसि ओंखारजोबो, आखाइफोरावबो नांथा नांथा थाजोबो। गथिखे दा फोनायाव गोबां जोंनिया सुबिदा जायो आरो। बे जाबाय सुपार। बे सुपारखौ थारमाने बिगासेयाव आथिखालनि मुगायाव माने 1 बिगायाव थारमाने बेगसे होनाय जायो आरो। ओमफ्राय दा नै इउरियाया मथा मथि 15निफ्राय 20 किल' माने होनांगौ बिगासेयाव। दा जों 15 किल' लाबोदो। पटासआ दोङो 5 किल' बिगासेनि फोखांबाय। जाबाय पटासजों मिक्सार खालामबाय, ओरै लखबबाय आङो। दा मानसि खम नालाय। मानसि खम नालाय बेहाय थारमाने सारनो सुबिदा जानाय हिसाबै थारमाने 50-50 खालामना लानोसै। आधाखौ जोङो माबा खालामनानै आधाखौ जेन उनाव सारसिगोन गथा जायै बायदि। आधाखौ दोनबाय। आधाखौ दोनबाय आरो नै माने सुपारखौ लगायबाय आरो। बार नांबानो गथा जायो थारमाने बेयो। बार नांबानो गथा जायो। दा बेसर फोलायबाय। अ, एबार बेसर फोबाय, हासारा फोहांजोब्बाय। ओरैनो बिगासेयाव बेसेबाङै फैदो? ओरैनो दा लेट जाबाय नालाय मथा मथि 2 किल' फोनाय जादों आरो। जेनेबा गोरान गोरान स्टाइल एसे खरां हिसाबाव एसे दाबायना होयोबा होमबाना सिङाव थारमाने रटारखौ दाबायनांगोन थारमाने। रटारखौ थारमाने नांगोलखौ दाबायनानै एवनांगौ आरो। एवोब्लासो होमबासो सिङाव थारमाने जिब मोनबोयो। बे मोनसे आरो लोगोसे माने एसे खरां गैयाबा जिब गोनां हायाव एसे खम दाबायनांगौ आरो, होमबानिया बेबो थारमाने एखे लेभेल जायो। रटारखौ खम दाबायनांगोन। खम होमबा दाबायनांगौ। फोनायाबो जोब्बाय, एवनायाबो जोब्बाय। अ। न' सफैथारबाय जोङो आसा दुब्लिनिफ्राय।